हांसो जानो नागिरदों जोंहा हांसो नै बेनो खै केजि जागोन 2 केजि उलुद दं बेखौ जानोसै दिनै जोंहा नै हांसो जोला गैला दं ओंखारजोब्बाय ओइ नै बेयाव माथाम आरो खैथा गदो बेयाव माथाम दोङो आरो बेयाव माथाम ओइथिं मासे खारबाय माब्रै 6थाल'सै मोना 6था नै मासे बेखौ जानोसै दिनै अखा हादोंना नै बेखौ जानोसै दिनै हांसो जोला बोथोरा एसे थान्दा ना एसे गरम जानायनि दिनै जानोसै हांसो न'आवनो जब नै बेखौ बुथारनोसै ओलोद 2 केजिसो जागोन 2 केजिनि सायाव थांगोनसै इयो बिराद ओलोद आरो खैथा दंबायो 6था दंबायो बेखौ उनाव जालायनोसै दिनैनिखौ होनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो दे हाथारनानै साफा खालामबाय दै गुदुङाव सोमब्रनानै फुबाय थादो जानोबो फाय हांसो बेदर हांसो साफा खालामबाय थादो फाय लोगोफोर जानोबो फाय जोंनि आबौआ मा बुंदों जानोबा फाय होननानै बुंदों साफा खालामबाय थाथोसै उनाव नुसिगोन बिराद मेजेम दं मेजेमानो मेजेम तामाम ओंखारदोंनो फ्रानो आया मुला बिलाने बाथियालाय मुलांलाय गोलै गोदना खाथियाव खाव बाहायो बोसोरनाय बेनो दे सान्द्रि नाङो सान्द्रि गोदाखांबाय 2 केजि जागोन 2 केजि जामारगोन माबायावनो गथायावनो 2.5 केजि जागोन इयो ना दा नै गोदानानै 2 केजि जागोन इयो 2 केजि दै खर' गोदाखांजोब्बाय नै एवनोसै दा नै
फाइनाली मोनबाय नै जानोसै इजो पानिलाव ओमफ्राय नै हांसो बेदरा बेनो मोनबाय जानोसै जानानै उनाव दसे नै बरिया जादों दा जानोसै दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियाव दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बरिया जादों नै हांसो बेदरा